खुलुमबाय। बे भिडिअ बानायनायनि जाहोनखौ नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो हागौ। थांनाय 12 तारिखआव, 12 तारिखनि बेलासि समाव मोनसे भइस नट आंनियाव फैदोंमोन। बे भइस नटआव ओरैबायदि मोनसे खोथा बुंदों, जेरावहाय हेलिनाया मोनसे भाइरेल भिडिअ बा मोनसे भिडिअ फैगासिनो, ओंखारनोल' बाखि, बेबायदि मोनसे खोथा बुंदों बे भइस नटआव। बे भइस नटखौ आं जेब्ला फार्स्ट मोनजेनदोंमोन, बे समाव आं बांद्राय सिरियासलि लायाखै, मानोना बे भइस नटखौ खोनानानै आं ओरैबायदि मोनदों जे बे जायबा सिख्लाया बे भइस नटखौ रेकर्ड खालायदों, बे सिख्लाया आंखौ पार्सनेलि मिथिया बा आंनि बागै मिथिया बा आंनि क्लस नङा। बेनिखायनो आं सानबाय, बे सोरबा रेन्डम मानसि, ओंखायनो बेबायदि ओरैनो खोथा बुंलाबायदों। ओमफ्राय आं सानबाय, बेलाय मा गिदिर खोथा, नङा होमबा? बयबोथ' जोंखौ बयबो मोजां मोनगोन बेथ' नङा ना, सोरबाफोर गाज्रिबो मोननो हागौ, बे गिदिर खोथा नङा। बेबायदि साननानै आङो सिरियासलि लायाबासिनो थाबाय। बिनि उनाव लासै लासै आं मिथिनो मोनबाय जे बे भइस नटआ बिराद सार्कुलेट जागासिनो, बयबो बुंहरगासिनो आंखौ, बयबो बेबायदि, बयबो फेसबुक, वाट्सएप, बेफोरबायदि मिडियाफ्राव आरो ससियेल मिडियासफ्राव बिराद बे बुस्थुखौ लानानै बिराद दावराव। आरो बेनि उनाव आं सानबाय, दाथ' बेखौ बांद्राय माबागासिनो, खिन्थु आं सानबाय, बुहुदानोथ' जेनेबा फोथायदोंब्लाबो बुहुदानोथ' जेनेबा बुजिगोन बे बुस्थुखौ जे सोरबा सासे मानसिनि खोथा, जेनेबा आंबो आरो जेनेबा आं सोरबा मानसि सासेखौ क्लसलि मिथियाबाबो बिनि बागै होननानै जास्ट बेबायदि सोरनोबा भइस नट हरबानो जे बा सोरखौबा बेबायदि बुंहरबानो जे बे मानसिया बेबायदि जाथारगोन, बेबायदि बेबो जेबो प्रुफ गैयालाबासिनो माब्रै आं माबा मोनसे होनबाय, जेनेबा खोथायाथ' मा सालाय फिदिंबानो जायो, नङा होमबा? आंबो माबा मोनसे दिनै मोनसे खोथा होननानै बेखौनो सार्कुलेट खालायबाय, जेबो प्रुफ गैया, जेबो माबा गैयाबासिनो बे खोथाखौ बोरै फोथायगोन, नङा होमबा? बेनि उनाव मा जाखो? बेनि उनाव लासैनो मोनसे भिडिअ फैबाय, जेरावहाय सानै सेंग्राया सासे सिख्लाखौ गाज्रि खामानि मावनाय। बे सिख्लाखौ फार्स्ट खिनियाव आरो जेब्ला बे भिडिअआ स्टार्ट जायो, बे समाव माने बे सिख्लानि खुगाखौ ओरै मुथेनानै जास्ट मेगनखौ आरो खाफालखौ नुयो। आरो बेबायदि मोनसे भिडिअखौ लिक खालायबाय, बेबायदि भिडिअ मोनसेखौ आं होननानै लिक खालायबाय। बे भिडिअनि सिख्लाखौ बयबो दा आं होननानै बुंगासिनो। आं आसरित मोनबाय, भिडिअखौ नुबानो मिथियो जे बे आं नङा होननानै, थेवब्लाबो मानसिफ्रा मानो आंखौ होननानै, बे भिडिअनि सिख्लाखौ आंखौ होननानै मानो सानगासिनो? आं मोनसे खोथाबो सानदों, जेनेबा ओरैबायदिबो जानो हागौ, मानोना फार्स्ट खिनि आरो फार्स्ट पार्ट खिनिया मानोना खुगा मुथेनानैसो खालामनाय नालाय, बे मोखांखिनि मेगनखिनिखौल', बे फार्स्ट खिनिखौल' भाइरेल खालायदों नामाथाय, बेबायदिबो सानलाय लांबाय आङो। ओमफ्राय जेला आं मानसिफोरनाव सोङो, जेनेबा आंनाव फन हरनानैबो सोंहरबाय आरो जेनेबा नोंनि बेबायदि भिडिअ होननानै माबादों होननानै मानसिफोरनाव सोंबाय आं, जेनेबा बे भिडिअखौ नोंसोरो फुल भिडिअखौ मोनजोबदों ना हाफ भिडिअखौ मोनदों होननानै। बिसोर होनबाय, मोखां जे नुयो, बे जे मानसिनि, बे सिख्लानि जे फुरा मोखां सेस बडिफोरखौ नुजोबो जे बे भिडिअखौ नुदोंना नुवाखै नोंसोर, बेबायदि होनना सोंबाय आं। बेबायदिखौथ' मोनाखै होनबाय। होमबा आं मिथिबाय जे बे भिडिअखौ मानो आंखौ होननानै मानसिफ्रा सानगासिनो, होमबासो आं मिथिबाय। आरो इउटुबावबो आं नुबाय जे जास्ट जिखिनि पार्टआव मोखां खोबथेयो आरोना, बेखिनि पार्टखौल' बे हेलिनानि बे भाइरेल भिडिअआ ओंखारबाय, एसेबां एसेबां सेकेन्डसनि होननानै। बे मोखां खोबथेनायखिनि पार्टखौल' देखायनानै ओरैबायदि खालायदों, जेनेबा बे आंनिनोथार बायदि खालायनानै माबा खालायगासिनो आरो बे भाइरेल खालायगासिनो आरो बे बुस्थुखौ। ओमफ्राय बाखि उनाव जेब्ला रिभिल जायो मोखाङा, बे पार्टखौ माने खोन्थियासै। आरो आं सानबाय आरो बेबायदिखौ माने बेफोर गासिखौबो नुजोबनानै आरो आं सानबाय जे सोरबा बेखौ प्लेनिं खालायगासिनो, मानोना फार्स्टआव मोनसे भइस नट, बिनि उनाव मोनसे भिडिअ, आं बायदि नुनाय सासे सिख्ला, आंनिखौथ' मोनासै, जेनेबा आंनियाथ' बेबायदि गैया। आंनिखौ मोनिखाय मा खालायखो बिसोरो? सासे आं बायदि नुनाय लुकालाइक, आं बायदि सेम सिख्ला बेबायदि नागिर, बे भिडिअनि सिख्लाखौ आंखौ होननानै दा बयबो सासपेक्ट खालायगासिनो। नैबे सिख्लाखौ आरोना, नैबे सिख्लाखौ, बे सिख्लाया आं नामा? बे सिख्लाया आं नामा? नोंसोर बुंलाय, बे सिख्लाया आं जानो हागौ नामा? बे सिख्लाया जानो हागौ ओरै साइडनिफ्राय आं बायदि नुनो हागौ, खिन्थु। बे भिडिअआव, फुल भिडिअआव बे सिख्लाया मोखांखौ अलरेडि रिभिल खालायखांखाबाय। बेयाव नङा होननानै मिथियोबाबो नोंथांमोना आंखौ मानो बे सिख्लाया आंखौ होननानै सानगासिनो? आं बेखौसो बिराद दुखु मोनदों आरोना। आरो नङाबा ओरैबो जानो हागौ, बे फार्स्ट पार्टआव, माने बे भिडिअआव ओरै खुगाखौ ओरै मुथेनानै माने माबायो आरो बेबायदिहायसो देखायदों आरो। ओंखायनो आं सानदों आरो बेबायदिबो जानो हागौ आरोना जे फार्स्ट पार्ट खिनिखौ भिडिअखौ ट्रिम खालायनानै बाखि जेरावहाय बेयाव फेसआ रिभिल जायो, बेखिनि पार्टखौ देखायाखैबो जानो हागौ। जायफोरा माने एसे भाइरेल खालायनोबा बांसिन बे बुस्थुखौ जाजानायखौ लुबैदों आरोना, बेबायदिबो खालायनो हागौ। खिन्थु आं जेला फार्स्ट मोनदों, आंथ' फुल भिडिअखौनो आंनाव सोरबा हरदों, फुल भिडिअ हरदों, ओमफ्राय बे फट'नि स्क्रिनशटखौ हरदों। खिन्थु आं जेब्ला सानै साथामसोखौ फन हरनानै सोंदों जे बेबायदि भिडिअ, आंनि बेबायदि माबाखौ भिडिअ भाइरेल जादों होननायखौ नोंसोर फुल भिडिअखौ नुदों नामा होननानै जेला सोंबाय आङो, होमबाथाय बिसोर होनबाय, ओहो, फुल भिडिअथ' बेबायदि नुवाखै, खिन्थु मोखां खोबथेनानै बेखौ जेला खोनायो, होमबासो आं सानबाय जे अ ओंखायसो माने मानसिफ्रा माने आं होननानै सानगासिनो आरोना। थारमाने मानसिफोरखौबो ओरैबायदि खालायबाय। दा बे बुस्थुखौ सोर खालायदों बा माबादों, बेखौ जेबो हमनो हायाखै आङो। दा प्लेनिंबो जानो हागौ, मानोना बेफोरखौ नायोबाथ' प्लेनिं बायदिखौनो मोनदों आङो, because बे ससेल' भिडिअखौ ट्रिम खालायनानै बयनोबो सार्कुलेट खालायदों आरो फार्स्टआव भइस नट होदों। बेफोरखौ नुनानै आं माने गाज्रि मानसिफोरनि बेबायदि प्लेनिंबो जानो हागौ होननानै आं सानदों आरोना। आं बयखौबो ब्लेम खालायनो थाङाखै, मानोना बुहुत मानसियानो मिसलिड जादों, बुहुत मानसियानो फुल भिडिअखौ नुवाखै। अभियासलि सासपेक्ट बा बेबायदिथ' जाखागोन जेनेबा आंखौ लानानै, मानोना बे सिख्लाखौ माने मोखां खोबथेनानैसो बेबायदि खिनिखौसो शेयार खालायदों नालाय बेखिनि। बेनि थाखाय आं बुजिदों आरो जेनेबा सिटुवेसनखौबो। बेबायदि नङा जे आं नोंथांमोनखौ बयखौबो माने रागा जोंदों जे आंनि भिडिअखौ मानो बेबायदि नङा गारा, बेबायदिबो नङा। आं माने कमप्लिटलि सिटुवेसनखौ बुजिदों आरो बेबायदिबो जानो हागौ होननानै। आरो लोगोसे दुखुबो मोनदों जायफोरा फुल भिडिअखौ नुनानैबो, आं नङा होननानै मिथिनानैबो बेखौ आं बे हेलिनाथार बेबायदि होननायखौ दुखु मोनदों आरो। खिन्थु मा खालायनो, बेबायदि दा सोरबाफोर बेबायदि खालायनायखौथ' आंथ' थांनानै बेबायदि दा खालाय, आंखौ बेबायदि दा बुं होननानैथ' होननो हाला नालाय आङो। खिन्थु सैथोआ मा, आं बेखौनो बुंनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो दिनै ना। ओमफ्राय बुहुत मानसियानो आंखौ बुहुत खोथा बुंदों ससियेल मिडियायाव जे जुदि हेलिनाया दायनिगिरि नङाबा, हेलिनानि भिडिअ नङाबा, हेलिनाया मानो क्लेरिफिकेसन जेबो होआखै बा हेलिनाया मानो दिनैसिम पस्ट मोनसे होनो हायाखै बे खोथाखौ लानानै, बा हेलिनाया मानो भिडिअफोर होआखै? बेनि रिजोनानो जाहैबाय, फार्स्ट खोथा, जेब्ला बेबायदि भाइरेल जादों, आं सानाखैमोन जे बेबायदि नंखाय सोरनिबा जास्ट सोरबा सासे सिख्लाया माबा मोनसे खोथा होननानै रेकर्ड खालायनानै बे बुस्थुखौ हरनायखौ नोंथांमोना जे फोथायनानै लागोन, बे बुस्थुखौ आं माब्लाबाबो सानाखैमोन। नेक्स्टआ जाहैबाय, बे सिख्लाया आं नंखायानो, बे सिख्लाया नङिखौ आरो आंहा माने ओरैबायदि जादों जे रायजोफोरा आंखौ मिथिखागोन, आंखौ बुजिखागोन जे नङा, हेलिना नंखाया होननानै, मानोना फुल भिडिअखौसो आङो भाइरेल जादों होननानै सानगासिनोमोन। हाफ भिडिअखौल' जे भाइरेल जादों, बेखौ आं सानाखैमोन। खिन्थु मेन रिजोना बेनो आरो जेनेबा आं नङाबा, आं माबायाबा, आं क्लेरिफिकेसन मा होनो? आं नङानोबा जिहेथु, आरो रायजोफोरा आंखौ बुजिखागोन साननानै आं दिनैसिम क्लेरिफिकेसन भिडिअ लाबोआखैमोन। खिन्थु दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो जे बुस्थुफ्रा बिराद बारानिख्रुइ बारा जालांगासिनो। ओमफ्राय आं क्लेरिफिकेसन भिडिअ लाबोयैनि थाखायसो मानसिफ्रा बांसिन माने आंखौ डाउट खालायगासिनो आरो। मेबि आं लेट जाबाय, स्टिल जेबो नङा। आं नोंथांमोननो लेटहैबाबो आं जि सैथो बेखौ दिनै खोन्थानो थाखाय फैबाय। आरो आं रावखौबो गाज्रि मोनाखै, मानोना आंखौ दिनै बुहुद फंबाय बिनानावमोना फेसबुकआवनो जा, इन्सटाग्रामावनो जा, वाट्सएपआवनो जा, बुहुदानो आंखौ दुखु बेबायदि माबा हरदों, जेनेबा आब' हेलिना, नोंखौ बेबायदि जागोन होननानै सानफेराखैमोन जोङो, नों बेबायदिसो ओंखारबाय, नोंनि सायाव बिराद ट्रास्ट दंमोन, खिन्थु नोंसो बेबायदि खालामबाय। बेफोरबायदि मेसेज बा बेफोरबायदि बुहुदावनो कमेन्टसफोरबो नुदों आं। बेफोरबायदि नुनानै आं माने गाज्रिथ' मोनाखै। दुखु मोनदों आरो खालि गाज्रि मोनाखै आङो, दुखु मोनदों एसे, मानोना आं बयखौबो ब्लेम खालाया होनखादों, because बेखौ मिसलिड जागासिनो बयबो, खालि जे बेबायदि भइस नटखौ फोथायबाय आरो नेक्स्टआव आरो बेबायदि भिडिअ। आं बेखौनो होननो सानदों आरोना जे बेबायदि सोरबा सासे सानै गाज्रि मानसिनि थाखाय जोंखौ गाज्रि दासान। आं बहुद सिगांनिफ्रायनो, 5 बोसोर 6 बोसोरानो जालायलांबाय आं बे इन्डास्ट्रियाव खामानि मावनाया। आं दिनैसिम जेसेबां खामानि मावबोदों, आं अनेस्टलि खामानि मावबोदों, मालाबाबो बेबायदि गाज्रि खामानि मावबोआखै। आरो मोनसे रिकुवेस्ट, इन्डास्ट्रियाव बेबायदि साफा सानै मानसिनि गाज्रि भिडिअ ओंखारदों होननानै गासैबो इन्डास्ट्रिखौ, गासैबो फुल बड' इन्डास्ट्रिखौ जाज दा खालाम, मानोना बयबो खस्थ' खालायो। सासे सानैनि थाखाय जुदि बयखौबो होननाय जायोबा गोसोआव दुखु मोनो, मानोना बुहुत सिनियर आर्टिस्टफोरबो दं। जोंथ' दाख्लैफोरसो फैनाय, खिन्थु जोंनि सिगाङाव बुहुत सिगांनिफ्रायनो बर' हारिखौ लानानै, बर' हारिनि थाखाय फिल्मफोर बा हारिखौ, हारिनि थाखाय नांथाब नांथाब जिखिनि कालचारखौ जौगाहोनो थाखाय मानसिफोर बेयाव रिलेटेड जानानै दं, बिसोरनि गोसोआवबो दुखु मोनो। ओंखायनो मैया दाख्लैफोर बेबायदि भिडिअ भाइरेलफोर जानायफोरनि थाखाय माने बेबायदि फुल बड' इन्डास्ट्रिखौ बेबायदि बोजाबफानाङा, मानोना गाज्रि मानसिफ्रा जेरावबो फिल्डआव थाखायो। बेबायदि नङा जे जास्ट बर' इन्डास्ट्रियावल' दं बा बेबायदि अबावबा अफिसफोराव थांबाबो बेबायदि मानसि थागोन, बा अबावबा माबा मोनसे माबायावबो थागोन, बा पाब्लिकआवबो थागोन। थ' बेफोरबायदि मोनसे सासे सानै मानसिफोरनि थाखाय फुल इन्डास्ट्रिखौ गाज्रि होननानै दाहोनसै। आरो दिनै आं बेखौथ' बुंनो हाला जे जायफोर गाज्रि मानसिफ्रा आंनि बे आंखौ, आंनि नाम लानानै बे भइस नटखौ बानायदों, बा बे आंनि बायदि आं होननानै आंनि बायदि सासे एखे नुनाय सिख्लानि बे भिडिअखौ आं होननानै सार्कुलेट खालायनाय, बेखौ बिसोरो मा जाहोननि थाखाय खालायदों बेखौथ' आं मिथिला। जानो हागौ आंखौ, आंनि नामखौ गाज्रि खालायनो थाखाय खालायदों। खिन्थु जाय जाय खालायदों बे बुस्थुखौ, बेसोरबो मिथिखायो जे बे सिख्लाया आं नङा होननानै। आरो भइस नटआव जिखिनि खोथा बुंदों, बेबो without any proof, without any इनफरमेसनसो। बेफोर बे खोथाखौ ओरैनो होनलाबायनाय। आरो ओंखायनो आङो बेबायदि सोरबाफोर माबा मोनसे होननाय बा बेबायदि भिडिअ, सोरनिबा आलदा सिख्लानि भिडिअखौ आं होननानै भाइरेल खालायनायखौ आं बेबायदि बांद्राय बेबायदि सिरियासलिबो लायाखै। आरो आं जेसेबांखि बे साननै सानथामाव आंखौ ट्रल खालायबाय, आंखौ बेबायदि हेट कमेन्टसफोर होबाय, गाज्रि गाज्रि मेसेजफोर हरबाय आंखौ, आं बेफोरखौ कमप्लिटलि बुजिदों मानि एकदम, मानोना बेफोर बुस्थुआ मिसलिड जानानैसो जादों होननानै आं सानदों। बेयाव नोंथांमोननिबो फुल बेबायदि गोरोन्थि गैया। आरो बेबायदि रायजोफोरनिफ्राय ट्रल, बेबायदि गाज्रि कमेन्टस बेबायदि मोननानै आंबो मेन्टेल हेरेसमेन्ट मोनदों। बेबायदि नङा जे आंबो बिराद बेबायदि भाइरेल ओंखारदोंबा बिराद कुल, बेबायदि एकदम आरामसे दं, बेबायदि नङा। बिराद मेन्टेल, फिजिकेल बेबायदि आंहाबो एफेक्ट गोलैदों आरोना। ओंखायनो आं रायजोफोरखौ आरो खेबसे बुंबावो जे बे सिख्लाया आं नङा आरो बे भइस नटआव जिखिनि खोथा बुंदों, बे सिख्लाया आंखौ मोजाङै सिनाया। बे सिख्लाया ओरैनो माबा मोनसे थांखिबो थानो हागौ बेहा, आंखौ माबा खालायनायनि थाखाय, डिफेम खालायनायनि थाखाय बेबायदिबो जानो हागौ। ओंखायनो उइदाउट एनि इनफरमेसन बे भइस नटनि खोथाखिनिखौ बे सिख्लाया बुंनाय जादों। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। गोजोन्थों। Love you all.